दे खुलुमबाय खुलुमबाय दे दा गिबि गिबियावनो नोङो नोंनि सिनायथिखौ होना लाग्रोदो दे खुलुमबाय आंनि मुङा गोजोनथों गोजोनथों ना जोबथाना आदा बायबो दे जोबथारसिगोन जोंहा दा लोगोफोर जोंहा साब्रै दंबायो दा बे साब्रैखौ लाखांबानो जोबथारसिगोन आरोना जोंहा फार्स्ट जा प्रेक्टिकेल टेस्ट बियो दायो बे समाव नोङो गिबि गिबियावनो दामना दिन्थिदो सम आरो देंखो बेखौ दामना दिन्थिदो सम आरो देंखो दे नेक्स्टआवनो बागुरुम्बाखौ दामना दिन्थि बागुरुम्बा दायो बे समावनो दामना दिन्थि सिफुंनि जा गिबि सुलांफारि नङा होमबा ना बेखौ नोङो ओरैखौ दामलाय सा रे मा पा दा होननायखौ दाम दे दायो नों ओरै दाम पा रे सा पा रे गिदिरसो दै पा रे सां सांसु रें दासा रें दासा रें रें दासा रें दासा दापा दासा दापा सा दापा sang दादा पामा मारेसा ठीक दङ दायो नोंनि गोसो बायदि जायखिजाया मोनसे दामना दिन्थिनांगौ जाबायबो आरो ससिखौ दामथारब्रा ससिबो हाथारला दायो थांनांसिगोन